नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायबाय जों दायो मानो फैदो दिंखिया खानो फैदों जोंनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो जाय दिंखिया जानो मोजां मोनो जोंनि भिडिअखौ नायनानै दिंखिया जानो लुगैदोंबा बारियाव दिंखिया खानो थां जोंनि बायदि गोथाव ना मा होनो जोङो दिंखियाखौ खाखांनानै फ्रेस जिरायनानै ओइयाव मामोन लायो मिथाइ जाहैगोन माबायाव जिरायनानै मा होनोमोन बेखौ खारबार मिथाइ जानायाव जुदि सोरबा दंबा जोङो इयाव जाया बेलेग खनायाव थांना जाहैगोन दा मिथाइ जानायखौबो नुगोन नोंथांमोना बिदिब्ला जोंनि दिंखिया खानाय भिडिअखौ नायलांदो थौ दिंखिया गायसै जोंहा दिंखिया खादों दिंखिया दा हराव भाजा जानो जोंना माने खानायल' खानाय नैथिंबो एसे आराम दं जोङो दा हराव भाजा जासिगोन दिंखिया भाजा सारायसेमोन खिनो ओंखाराबा जाबावगौमोन नै दिंखिया खानोबा फै दिंखिया खानोबा फै बेसेबा मोजां मोनबाय नुवाखै जों दिंखिया नै जिमिनि दियावखा दियाव मिथिबाय एसे गोलाव गुरैयाव नङाबालाय एसेल' माबाबालाय होननानै माया नियर गान्दुलाय सोर गान्दुलायदो गोदो गेलेयोमोन दिरुं खाथाबलायनानै मारै जायोमोन ना गान्दुलायनि लान्जायाव दिरुं खाथाबनानै बिरहोनो ओरै दिंखिया मोनसे मोनबाय दिंखिया थिगसे दिंखियानि I love you जलंगाबुरि हाग्रायाव थांना बै थांना जलंगाबुरि दे मनायाव सोदो मनायाव दा मिथाइ जानांगोन ना ओरैनो मिथाइ मोनजागोन एसे गोबां मिथाइ केकबो जों दिंखियाखौ मोनबाय मनासे हां जाबाय जोंनि दिंखियाया जों दिंखिया खाखांबाय दायो दा हराव संनानै जासिगोन माथो हामो जोंहा जायो बेनिफ्राय जों दायो मिथाइ जानोसै दिंखियाल'ना सोरबा जिमिया दहाय खांग्रांना गोलैनाया होबथेंनानै सुआवनो खांग्रांना गोलैसिगौ नखरा नै जोंहा दिंखिया खाखांनायनि मिथाइ जानोसै मिथाइ नै चक्लेटबो दङ जोंनाव नै केकबो दङ जों जानोसै नोंसोरना चक्लेटआ गरनैनो फैनानै आं गरसेल' लानोसै जानोसै जाखाबायबो दे आंबो जाखानोसै गावबागाव बिसिनाय
Aduh, warna bu, nasi bu. Oh, sama baik. Itu kita kan di situ. Suka jemput konala. Nah, nah, benar ya. Kita mesti asik. Dan ini kita tambah dulu kan deh. Itu, baik ke. Iya mami bilang ya. Ini kalau sok kau siang gitu. Kau beri jahat kan? Kasih. Nah, ini apa? Lagi pada minta cara yang aku gak jadi lewat. Nih kameramen nih jangan je. Dia maka kusum lagi baga. Tapi. Guna guna gula sih kan. Ini siapa? Kameramen. Tulis di sini ada. Ano ba ito? Sa'yo. Tula. Masih kau ada Oke, kalau mau, aku bukan sana kau. Ya malin ya. Nungan kamu gak balik. Mungkin anak ang belum minum cilogan. Ya belum ya. Tapi kau ada bayi ini. Nih, sini, lanjut di sini. Nah, balik. Kita main bilang mana? Ini. Kali là nơi cái uri cái san baby xin ra cái san baby cái má bà vô xí nữa mưa này mình chế này Wow, phía này, đi chơi bộ năng vậy? Phía này, ơi, mana mình lấy in nữa mà rồi, sanu, phía này, ơi, mi chạy, bơi, mai cái năng bơi, bà mi chạy trở lại đi nè, hắm. Haman. Hai, Nisra. Oh, Nisra nengah iya. Sanu. Hai, sanai. Kau minum lebih ini. Nisra. Wah, satala lainai. Kau jadi. Flora ya gerenci man. Mana jadi go? Mungkin ada nih. Baik, kamu yang. Hai, tata. Bye bye. Hari ini kita mau guna. Deh, masih bodoh. Oh, kalau baik, kaku baik. Ini lah deh.